देलायो मालाय थालाबाय गोथाव मोनलायबावोसो बोरमा बेदर सबायजों दाउ लकेल फिथिख्रिया आलु एसे होबाय दैया एसेल' मोनदों। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। दायो नै मामिजों आंजों दसे बायहेरायाव ओंखारबोदों आरो ना, मानो होनबा सिंग्रायावहाय जों गामिनि हजों आब' जायो आरो बेखौ मोनबोदों नालाय, जा सिंग्रायाव हाबा जाफैदों नालाय आब'आ, दायो बियो माने भट होनो फैदों आरो ना न'आव। ओमफ्राय दायो आं बेखौनो लोगो हमफैदों लोगोफोर, बियो आब'आ सिंग्रायाव हाबा जाफैदों आरो ना हजों जों गामिथिंजायनिनो। ओमफ्राय दायो आं बेखौ दसे लोगो हमफैदों आरो ना, दायो नायलांबाय थादो लोगोफोर। नै बेनो आरोना जोंहा गामिनि आब'आ, बेबो बाक्सायाव हाबा जाफैदों आरोना सिंग्रायाव, ओमफ्राय दायो भट होनो फैदों आरोना लोगोफोर। देलायो मालाय थालाबायो, दा थांफांसो गाबबावगोन नोंजों थांफांसो गाबबावगोन दा। ओमफ्राय नै बे आब'नि हासबेन्डआ नैबे आरोना जोंहा गुमैया, ओमफ्राय नै थांनो ओंखारबायबो आब'मोनहा। बाय बाय गारियानो थांगौ। बाय बाय दे थांदो आब' गुमै थांबाय जोंहा बारस'नोसै। जाग्रो सोर बायनाय मेथाइया हो? सोर बायनाय मेथाइया हा? बायबाय होनदों ए गावहा बायबाय लादों नालाय बायबाय होनदोंनो मालाय। सोर बायनाय ओमफ्राय नों मा जायो हा? हा आइदै होनदों ए बोरमा बेदर एवदों नै लोगोफोर, बोरमा बेदर दै होनो जालायबाय एवै एवैनो। जोंबो सावबावदोंसो जा एन्द्राया, गाबोनहाय बिदै फुदुंनानै जानांगौ। मा लादों नोङो? मा बुस्थु लादों? लाया बेखौ मुलिसो आरो लाबावदों बियो हा? लाबो ए ओंखामाबो मोनबाय। माबा एम्फौ फैदों नै जोंनाव, नै आंनि मेगनाव हाबखांबावबाय बे एम्फौआ, नायनाय गोथां गोथांथार मारदों एम्फौआ साइज। मोनबाय बोरमा बेदरानो होबाय गान्दामखौ बोनाया। दायो अखानायैनि भिडिअ जालायबाय, फुङाव जानो थाखाय नै दुगैनानै दायो ओंखाम संनो लादों आङो लोगोफोर। ओंखाम संसै, बेनिफ्राय फान्थाव भाजा एवनोसै फुङाव जानो थाखाय लोगोफोर। जानोसै जोंहा ओंखामाबो बिथिं जानबाय, फान्थाव एवनोसै ओमफ्राय फान्थाव भाजायानो नामा? नै जोंहा गेन्द्राया ना साफैलायबाय आरो ना, फुख्रियाव ना साफैबाय। फुङाव ओंखाम जाखांबाय माबाय भट होखांबाय, दायो ओमफ्राय गामियाव फैदों आरो जोङो नै गामियाव ना साफैलायबाय जोंहा फुख्रियाव। मोनगोन ना मोना दा नायनोसै आरो ना, हाग्रा जाजोब्बायलाय नायजाला फुख्रियानो लोगोफोर, नै हाग्रा गेजेरावसो जाबाय जोंना फुख्रियानो। लेवारसो दं नामाथाय मिथिला आरो ना। ओमफ्राय जोंहा थखलिया बाजादों आरो बिथिं मामिया ना बाजादों। मोनगोन ना मोना दा नायनोसै लोगोफोर, मोनबा देखायगोन आरो ना दा र'। न'ल' थानो रोंमारा, मैगं एसे खानो नागिरबाबो जाया बेजों। खालाबाय थां माखौ खायो, थास'खौनो खालाबायबाय खोमा बेयो। ओइ थास' खाया मा? दिनैसो गामियाव थाबायनो मोनदों, गामियाव फैनानै दोखो थाबायखाबाय नै सान्दुङावनो। मोनाखै उसुमै खादों गेन्द्राया, उसुमै गामियाव फैदोंमोन नै, ओमफ्राय बेहा दोखो थाबायथिंलागासिनो नै। दे थाबायना हो दे, दासो बिदि लामा गोलाव मोनदों नालाय थाबायना होथारदों जोंहा। ओइ सान्दुंथिं दाथांखा ओरै फै मासि मोजां मोनखो होमबा बेहा दासो बिदि थाबायनो।
खाखांबाय नै उसुमैखौ बोथिसे मोनबाय ओमफ्राय गेन्द्राया ओइ ना नायनो थांलायबाय आरो ना नायलाय बिबारा जि मोजां बारदों नै नुदोंना लोगोफोर बिबारा हाग्रा बारि जाजोब्बाय जोंहा फुख्रिया मोनाखै माथो गैथारा आयौ बाब्राब जाबासो दा ओइ मनायाव हाबलांजोब्बाय मोखाङानो खामानि मावना होदों मालाय बिबैनो बानलु बाथोन देना होदों ओमफ्राय आइया गावसिनाव ओंखाम जालांनो थिनबाय आरो ना आलासि जालांनो थिनबाय ओमफ्राय दायो जालांसै गामिनिबो दङ सानै साथामसो ओमफ्राय जालांसै आरो ना नै नाखौबो बेखिनिल' मोनबाय दायो आङो मैथाजों एरग्लिलाबायनो एवगासिनो आरो ना लोगोफोर आइ उनावनो ओंखाम जालांसै आरो ना आलासि जालांसै स' लोगोफोर नायलांबाय थादोलाय दाउ लकेला बे जाबाय बोरमा बेदर भाजा फ्राय एवदों आरो दाउ आथिं एवदों दाउ आथिं आलु एसे होबाय मा फैनाङा नोङो गुदुं बेयाव दांनाङा थाजों नाजों ओमफ्राय बाथोन जों दाउजों संगासिनो सबायजों दाउ लकेल ओंखाम जाबा मालाय बिबैनावनो दुगैखांबाय ओमफ्राय नै दुगैखांनानै सबायजों ओंखाम जागासिनो मालाय संनाया गोथाव हा गोथाव जादों आबै संनाया दै लोंनो जों जानानै ओंखारनानै ओमफ्राय आइनि फिसाजो सफैबाय आरोना जोंहा बिबनाङा हाबा जानाया भट होनो फैदोंमोन आरोना ओइ जा थांसै फैया थांसै जोंहा थांनो ओंखारबाय गरमा थानो हाला मासि गरम मोनफैबाय जोंहा मोनफैबाय दे रायखो जानो बेखौनो मिलायलांबाय जोंहा सासेया हनै आयौ मासि सान्दुं गोसा आदायाबो थांदोंमोन आरोना ओमफ्राय जोंबो फैफाबाय फैदो गेन्द्रा आयौ हाला सान्दुंआ मोनालायबाय लोगोफोर नै गेन्द्राया बाजाराव थांदोंमोन मोनानि बाजाराव ओमफ्रायो ना फिथिख्रि मोनबोदों दायो दहायनि उसुमै लाबोनायजों जानोसै लोगोफोर नायलांबाय थादोलाय दायो सायनोसै नै दायो बोरायजों आंजों सायखांबाय आरो ना नाखौ उसुमैजों जागोन लोगोफोर मोनानि ओंख्रि जालायबाय ओंख्रिया मोनबाय नैबे जाबाय बोरमा बेदर ओमफ्राय र' ओंखाम खुराखै आङो बेहाय नाजों उसुमैजों ओइ बेखौ जाया